हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे चेनेलावहाय फैफिनबावनाय जाबाय तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन सो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो नुजाफैबावबाय समायाब्लाबो तो लोगोफोर नोंथांमोनाहाय इन्टारेस्ट दंब्ला बे भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला जागायलांदिनि नैबे समावहाय जोङो मिथिनो मोनबाय थाखादों दाखालिनिफ्रायनो जितुनिखि जोङो मोननैसो निउस नुबाय थानो मोनखादों आरोना बे निउसआनो जाहैबाय जोंहा जितुनिखि पीएम किसाननि 20 नम्बर इनस्टलमेन्ट सो बियो हाबनो थांगासिनो दङ बा जोङो मोननो थांगासिनो दङ सो जुन मासनि जोङो बेबायदिनो फार्स्ट उइक नङाबा सेकेन्ड उइक बे मासनि भितरावनो जोङो मोनगोन होननानै मिथिनो मोनदों तो जोबोद मोजां इन्टारेस्टिं आरो जायफोरा बेबायदिनो खेथि बायदिसिनाफोरावहाय मावनानै दङ ना तो थाबैनो मोनसिगोनलाय आरो एसे नेनानै थादो बारा दिन गैला मोजां आपडेट्स फैगासिनो दङ तो बेजों लोगोसे आङो दिनैहाय नैबे समाव तो गोबां दिननि उनाव स' आङो एसे बागान बा बारियावहाय तो आङो एसे एक्सप्लर खालामनो सानदों आरोना तो इन्टारेस्टिं आङो एसे माने फ्रुइट्स दिन्थिनो थाखाय लागोन स' बेवहाय बेबायदिनो ड्रेगन आरो बेजों लोगोसे भेनिला आरो बेबायदिनो जोंहा कक'आ तो जोङो गोबांथार नुनो मोनगासिनोखा आरो गोबां आर्निं खालामगासिनो बेबायदिनो कक'आफोर गायनानैहाय ना तो जोङो चिराङावबो गोबांथार नुनो मोनदों गोबां थाइबाय बेबायदिनो आर्निंफोर खालामगासिनो दङ जोङो माबोरै बेबायदि बागान खालामनानै जोङो आर्निं खालामनो हायो रां तो जोङो गोबाङानो खम दिनावनो आर्निं जानायखौसो जोङो बांसिन नागिरो नाथाय जोङो एथबां इजियावनो माने खम दिनाव जोङो फैसा आर्निं खालामनाया एथबां सहस नङा आरोना तो आङो दिन्थिलांगोन एसे बारियाव हाबैयाबो गोबां दिन जाबायमोन आरो आङो बेबायदिनो बड'लेण्डआवहाय गैखायामोन तो बेबायदिनो बिदेशआव दंहैयोमोन आरोना स' आङो फैनाया बेबायदिनो साननैसो जाबाय तो दिनै आङो एसे बारियाव हाबनि आरो तो रायजोफोर आङो दिन्थिलांगोन नायलांबाय थायोब्लानो जाबाय फाइनालि लोगोफोर आङो दा बारियाव एसे हाबफैबाय आरो आङो दिन्थिलांगोन नायलांबाय थायोब्लानो जाबाय एसे माने बिबार बेबायदि लाबाय आरोना दाथ' रेनिं सिजन अखाबो फैगासिनो आरो बारा अखा फैयोब्ला माने बिबारा सिरियो तो आरो एसे माने गाज्रि जायो आरोना तो बिनि थाखायनो बेवहाय प्लास्टिक बायदिसिना बेबायदि खानानै होनो गोनां जायो तो गोदान गोदान बेबायदि बिबारफोर फैबाय थायोब्ला ड्रेगनावहाय तो आङो एसे दिन्थिगोन बरियानो दा बिबारा माने एसे गाहायजों गोलैनाय बायदि जाजोब्बाय अखा हागासिनोथ' तो एसे माने रानज्रबलांजोब्बाय आरोना दा गोदान फैयोब्ला बेवहाय आरो प्लास्टिक खानानै होनांसिगोनलाय तो आं एसे दिन्थिलांगोन मायाबा थाइबाय आरो बारा बुरजा नङा एसेल' आरोना तो गायगासिनो दङ आरो माखासेफ्रा बेबायदिनो थायथ'वाखै तो बिनि उनावहाय आङो भेनिलाखौबो दिन्थिगोन आरो लोगोसे कक'आ एसे दङ आरोना तो आङो बेखौबो एसे दिन्थिलांगोन तो लोगोफोर नायलांबाय थादो नैबेहाय नैबेबायदि बारहांबाय नैबेयाव सोनांगोन आरो प्लास्टिक ना अखा हायोब्ला तो बेबायदिनो बिथिंजाय नै बेहायबो नै बिबारा बेबायदि जाबाय नैबेयाव दङ नै बेबो बारगोन तो सान्दुङा दुंबाय थायोब्लाथ' जेबो नङा नाथाय अखा बारा जायोब्ला एसे समस्या जायो आरोना नैबेबो नै थमेबोबायना तो नैबे फिथाइ जाबायानो नै नैबेयाव फिथाइ दङ थाइसे तो फिथाइ फैगासिनो नैबेयावबो नै थाइसे बिदि दङ आरो नैबेबो जागोन लासैनो जाबोगासिनो दङ नै बिबारा लागासिनो आरो बिथिंजाय बेबायदिनो दङ नैबे गोजा गोजा ओंखारनायफ्रा गासिबो माने बियो बेबायदिनो ओंखारगासिनो आरोना नैबेयाव नै मोनसे दङ तो बिबार लाजोबगोन बियो फ्राय गासिबो बियो माने एबारावहाय बिबार लाजोबगोन आरोना बेबायदि पाइप लागायनानै होनाय जादों गोजौआवहाय तो आरो बेबायदिनो गाहायाव बिथिंजाय दङ नैबेयावहायबो माने बेयाव बिबारानो बिबार बेबायदि आरो नैबेहायबो दङ नै तो बिबार लाजोब्बाय माखासे मायाबा बेबायदि गोजा गोजा जादों बेयावबो नै बेबायदि बिबारफोर लाबाय आरोना तो नैबेबो नै बिबार फैगासिनो दं नैबेयाव आरो नै बेयो जाथि जाबाय माने बे खामानि गैला आरो
तो बेवहाय नैबेयाव नै गोजौआव बेबायदिनो बेयावबो गोजा जाबाय बेबो खामानि गैला तो नैबे नै बिबार फैगासिनो दं बेबो बेफोर गासैबो माने बिबार लाजोब्बाय आरोना बिनि उनाव माने बियो लाबायानो थागोन खेबथाम खेबब्रै बेबायदि खेबबासिम माने थाइबायानो थागोन आरो बियो तो बेहायबो नै पुरा बिबार फैजोब्बाय बेबायदि जाजोब्बाय आरो नै बेयावबो माने बिबार लाजोब्बाय नै नैबे गोजौआवबो दङ नै बेबायदि आरो बेहायबो गोजा जादों नै बेबो अखा बांद्राय जाबाबो जायो जानांगौ तो नैबेयावबो बेफोर गोजा जानायफ्रा माने बेयो उदायला आरोना तो नैबेबो नै बिबार फैजोब्बाय बेबायदिनो फ्राय माने बिथिंजाय बेबायदि बिबार फैजोबसिन आरो बेवहाय लाइन मोननै दङ आरो बै सिगांथिंहाय दंबावो तो बियो बेबायदि फिथाइ माने बिबार लादों खम बेवहाय आरोना तो आङो दिन्थिलांगासिनो बेखिनियानो आरो बिथिंजाय दंबावो नैबेयावहाय नै फांसे बेबायदि बेयावबो माने बेबायदि बिबारफोर लाजोब्बाय आरोना तो नैबेयावबो आरो बिथिंजाय दङ तो दानिया थांनोसै भेनिलायावहाय भेनिलाया बेसेबां ग्रोथ लाखो आगोलाव आङो भिडिअफोर लाबोदोंमोन तो नाथाय बै समावहाय बेबायदि ग्रोथ लानो हायाखैमोन आरोना तो दा लांगासिनो दं नैबे ड्रेगन तो नैबेबो फुरा ग्रोथ लाबाय नै ग्रोथ लालांगासिनो आरोना मायाबा बेबायदिनो जौनो हायाखै बेयावनो माने बेयो थालांदों तो फुलियाबो फ्राय माने मोजां जानांगौ अब्लासो माने बियो ग्रोथ लानायाव मोजां जायो आरोना एसे माने बेवहायथ' बेबायदि रासायनिक हासार बेबायदि होनो हाखाया तो अर्गेनिकयैनो बेखौहाय दैखांनो गोनां जायो आरोना तो नै बेबो माने खुन्थासिम फुरा थांबाय आरो बेखौहाय जोङो सिस्टेमाव गायनो गोनां जायो दा नै अखानि बोथोर बेहाय गासिबो बेबायदि दै दङना तो एसे दै थायाबा मोजां जायो आरोना गोजौ हाखौ नांगौ तो दै थायोब्ला माने ब्लाइट नांनायनि माने बिराद चान्स थायो आरो तो नै बेबो बेबायदिनो ग्रोथ लाबाय आरो बेबो फैगासिनो दङ आरोना लासै लासै तो नै तो बेबो अलरेडि बेबायदिनो ग्रोथ लाबाय बेयो आरो फैगोन बोसोराव बेबायदिनो फिथाइया फ्राय माने थायनायनि लामायाव आरोना बेयो आरो बिथिंजाय नैबेयाव आङो आवगोलावबो दिन्थिदोंमोन तो बे जाबाय हासार बेबायदिनो अर्गेनिक जोङो गोबोरखि बेबायदि हासारफोरखौहाय होनो गोनां जायो आरोना तो नैबेबो नै बेबायदिनो मानलाबाय आरो बेयो माने थायसिगोन अलरेडि मानलाजोब्बाय 2 बोसोर जाबायना बेयो तो बोसोरथामनिफ्रावहाय बेबायदिनो बोसोरथामनिफ्राय अलरेडि बेयो थायसिगोन आरो स्टार्ट जासिगोन तो फ्राय जायगाफोरावनो बेबायदि गायबाय आरो गोबाङानो गायगासिनो दङ तो जोङो बेखौहाय माने नै बेबायदि खुन्था लागायनानै होनाय जाबाय तो बेबो बेबायदिनो फैगासिनो दङ लाइन मोननै मोनथामसो दङ बै सिगाङावबो दंबावो आरोना तो बेबायदिनो नै मानलागासिनो दङ अलरेडि माने बेयो मानलाजोब्बाय आरोना नै बिराद बरिया मानलाजोब्बाय बरिया जाबाय आरोना लोगोफोर नैबे जाबाय फुलि आरोना नैबे भेनिलानि फुलि तो जोङो भेनिला होननानै बुङोब्ला जोङो मिथिनो मोनखायो बिनि फिथाइया मायाव सोलियोना बायदिसिना केक गोबां रोखोमनि बुस्थुफोर बानायो आरोना तो जोबोद मुल्यबान होननानै जोङो मिथिनो मोनो आरो गोबांफोरानो गायसावगासिनो दङ तो गोबाङानो जुदि गायोब्ला मार्केटआ निस्सय फैगोन ना तो आरो नैबे जाबाय चक्लेटखौथ' जोङो नुगासिनोखा इउटिउबावनो गोबांथार जोङो चिरां साइडनिफ्राय लानानै बेबायदिनो दाब दाब जायगाफोरनिफ्राय जोङो गोबांथार भिडिअ नुगासिनो दङ तो चक्लेटआवबो बेनिफिट दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों तो नैबे फुलि आरो नांगौब्ला तो बेखौहाय लानो हायो भेनिलाखौबो नांगौबा मोनो तो अर्डार खालामनो हायो आरोना आरो आङो दिन्थिबावगोन माखासे गिदिर साइज दंबावो आरोना नैबेबो माने रोदोमबोगासिनो बेफोर फुलि गोजा आरोना तो गिदिर साइज बियो आरो नैबे जोंहा बे जाहैबाय ड्रेगननि बे फुलि आरो सिगांथिं दंबावो आरोना
बेबायदिनो बेखौहाय फुलि खालामनाय जादों बेहाय बेबायदिनो 32सो दङ नैबे आरो फुलियानो बेबो थ' बेयो अर्डार जाखाबाय आरोना थ' बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन आङो बांद्राय गोलाव खालामनो सानबाय थायासै थ' एसे माने गोलावानो जालांबाय भिडिअआहाय थ' जायफ्रा मोजां मोनबाय थ' एसे शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय थ' बेसेखिनियानो आरो गोनांथि दङब्ला थ' कन्टेक्ट खालामनो हागोन आरो फुलिखौहाय लानो हागोन आरोना थ' जोङो बेजोंबो बेबायदिनो खेथि बाथि खालामनानै जोङो आर्निं खालामनो हायो आजिखालि जोङो बाहेरायावबो नुनो मोनो गोबांथार बेबायदि खेथि आरो खेथि ना थ' खेथिनि बाहेरा आरो मा मावबावनो थ' रायजोफोर जोङो खम दिनावनो आरो बबेयावथो आर्निं खालामनो हानो एथबां इजि नङा 3-4 बोसोरखौ जोङो नेखानांगोन ना इमान गोरलैयावनो रावबो फैसाखौ आर्निं खालामनो हाया थ' खस्थ' खालामनो गोनां जाखायो गासैबो खामानियावनो मेहनत दं आरो मेहनत गैयाबा जोङो जेबो खालामनो हाया आरो लाइफआव जोङो साक्सेस खालामनोब्ला जोङो सोरखौबा नेनानै थायोब्ला जानाय नङा थ' जोङो आसा खालामोब्ला जोङो लाइफआव माब्लाबाबो साक्सेस खालामनो हाया आरोना नेनानै थायोब्ला नेनानैनो दिना बारलांनो हागौ नाथाय जोङो प्रेक्टिकेलि आखाइजों जुदि फारसेथिं जोङो मावलांबाय थायोब्ला निस्सय सानसे समाव जों माबा मोनसे नङा मोनसेखौ जोङो मोनगोन आरोना थ' बेबायदिनो गोबांफोरा भिडिअसफोर हगारखादों बेबायदिनो बागानफोरनि जोङो नुनो मोनदों थ' जोङो बेबायदिनो बागानफोर खालामनानैबो गरफा गरनै जोङो आर्निं खालामनो हायो आरोना गोबां रोखोमनि खामानिफोर दं जोङो खालि बिदेश बा बाहेरायावल' थांनानै जोङो आर्निं खालामनो हाया थ' आर्निंखौ जोङो जेरावबो हायो नाथाय थरासा दिमाग लागाना हायो थ' बेसेखिनियानो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थ' मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन गोजोन्थों बाय बाय